खुलुमबाय नोंथांमोननि थाखाय आं मोननैसो गोनांथार खौरां लाबोदों। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ फारि जोबजासे नायलांदो। एबसुआ लाइमोनफोरनि सावराय जथुम खुंफुंदों। दिनै बिजनी दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि 63थि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै बर' माहारियारि सानस्रिनि सायाव ओनसोलनि लाइमोनफोरखौ लानानै सावराय जथुम लानाय जायो। बे सावराय मेलखौ दख'रा आफादनि आफादगिरि सुबिलाल दैमारी बिथाङा सामलायो। सावराय मेलखौ चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिलीप कुमार बसुमतारी बिथाङा बेखेवनानै होयो। सावराय मेलाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गाहाय आलासि महरै नुजाथिनानै हारिनि लाइमोनफोरखौ थांखिनानै बर' माहारियारि सानस्रिखौ सिगाङाव दोननानै आवगायलांनो खावलायो। फुंबिलियाव बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावजेनगिरि आलासि हिसाबै लोगोसेनो सावराय मेलाव फुंखा सुबुं हिसाबै क'क्राझार हिनजावसा फरायसालिमानि गोरायुं डक्टर आदाराम बसुमतारी बिथाङा बाहागो लानानै मेहेरगोनां बिबुंथि लाखियो। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिजों लोगोसे बाहागो लाफानो हायो उदालगुरि जिल्ला एबसुनि लोगो बुंथिगिरि मनसिं ब्रह्म बिथाङा। हाबाफारियाव चिरां जिल्ला एबसुनि नेहाथारि जेनिया मुसाहारि, लोगो सोलोंथाइ नेहाथारि कामेश्वर बसुमतारी बिथांमोना बाहागो लाफानो हायो। लकसभा बिसायख'थिनि खाथि समावनो आसाम प्रदेश कंग्रेस दोलोनि गेदेर खहा। आसाम प्रदेश कंग्रेसनि गाहाय नेहाथारि मानस बराया कंग्रेसनिफ्राय बिबान एंगारदों। एपिसिसि नेहाथारि मानस बराया कंग्रेसनि आफादगिरि मल्लिकार्जुन खरगेनो बिबान एंगारनाय लाइजाम दैथायहरदों। बिथाङा खौरां बिजोङाव कंग्रेस दोलोआ बिथांखौ नांगौ बायदि सनमान होआखै होननानै गोख्रोङै अजद दैखांदों। कंग्रेसआव खैफोद। सासेनि उनाव सासे बागा बागा दैदेनगिरिया कंग्रेस पार्टीनिफ्राय बिबान एंगारबाय। बे खेबाव मानस बराया कंग्रेसनिफ्राय बिबान एंगारदों। दुखुनि खौरां, सासे बर' लाइमोन गोमादों। चिरां जिल्ला बिजनी 1 नं थांगाबारि गामिनि बिफा रुंसारि कालाराम बसुमतारी, बिमा गुम्फे बसुमतारीनि फिसाज्ला मुर्शिद दबथाय बसुमतारीया थांनाय 23 मार्च अक्ट'निफ्रायनो खामानि मावनानै गुवाहाटीनिफ्राय ट्रेनजों न' फारसे फैफिननायानो दासिमबो न'सिम सौफैयाखै। बेनिखायनो सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला 9678890090 आरो 9954151169 बे जानबुं नाम्बाराव खौरां हरनो न'खरनि सुबुंफ्रा खावलायहरदों। क'क्राझारनि कंग्रेस दोलोनि मावखुलि लांगोनायाव बिजेपि दोलोनि हेंथायै बिजेपि सरकार हाय हाय स्लगानजों हरसिखावदों। कंग्रेस दोलोनि बेंक एकाउन्टफोरखौ बन्द खालामनायनि हेंथायै गोख्रों खुद्रिनाय दिन्थिफुंदों कंग्रेस दोलोआ। जुदि बेफोरबायदि बेंक एकाउन्टफोरखौ बन्द खालामब्ला माबोरै कंग्रेस दोलोआ बिसायख'थि फोसावदिं मेलफोरखौ खुंगोन? लोगोसे भारतनि गाहाय मन्थ्रिया इस बार 400 पार बुंबाय थादों। जुदि बिजेपि दोलोआ 400था एमपि देरहानो हायोब्ला भारतआव बेरेखा दोलोआनो थानाय नंला आरो बेयो सुबुं खुंथाय हादरनि सोलाय किम जं पुतिनमोननि हादर बायदिसो जासिगोन होननानै गोख्रों रावजों बिजेपि दोलोखौ सोंखारनायजों लोगोसे रायजो राजाफोरखौ फिन आरोबाव कंग्रेस दोलोखौ सरकार सालायनो सुबिदा होनांगौ होनना खावलायदों 1 नं क'क्राझार लकसभा बियाब कंग्रेस दोलोनि बिजाथि गर्जन मुसाहारि बिथाङा। फरायसा सानजों लोब्बा लाखिनानै क'क्राझाराव जिउ राहा मेला खुंदों। फरायसा सान थामहिनबा बड'फानि जोनोम सान 31 मार्चखौ लोब्बा लाखिनानै बिटिआर खुंथाया फरायसाफोरखौ लानानै खुंफुंदों जिउ राहा मेला। गुन गोनां सोलोंथाइ लानायनि गेजेरजों गावखौ सुबुं सम्पद सोरजिनो हानाय बायदि गाव गावनि जिउनि राहा दानायनि माखासे गियानखौ फरायसाफोरनो गाहाय थाखोनि फरायसा समनिफ्रायनो होलांनांगौनि थांखिजों बिटिआर सरकारा फरायसा सान थामहिनबा बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै जिउ राहा मेला खुंफुंदों। दिनै फुंबिलियाव क'क्राझार नाराबारि हिनजावसा गोजौसिन फरायसालिमायाव बिटिसिनि सोलोंथाइफोरनि बानजायनायाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन सरकारि आरो बेसरकारि गेजेर आरो गोजौ फरायसालिनि फरायसाफोरखौ लानानै जिउ राहा दानायनि मेला हाबाफारिखौ मावफुङो। हाबाफारियाव फरायसाफोरनि गाव गावनि जिउनि थांखिया मा बेखौ सायख'नानै बे थांखियाव सौहैनो मा मा गियाननि गोनांथि दङ बिनि सायाव गुबुन गुबुन फरायसालिमाफोरनि बिबुंगोरा, रैखाथि बिफाननि मावख'गिरि बायदि बायदिफोरखौ लाबोनानै फरायसाफोरनो गुवारै आरो आबुङै मिथिहोयो। रादाबा एसेनोसै। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम साबायखर।